आव जों गोबां जागायावनो नुबाय फैगा ससियेल मिडिया रावबो नुबाय फैगा जे खायबाय बुजा गैसे हिक नगने नखरै थाङो होनो आमा हायतेना मांप्ले कसै फैगा दिनै लं ट्रेभेले दलाय त्रिपुरानि बिसिं खबजाक मनो दुमा छरा आमचाइनि खबजाक पालानि रुवाजा पारानि कुसुम रंजन त्रिपुरा दिनै नगनि नखर माने हालबा हायकेबा 5 दिन काय थांगा बिनि हिकबाय नुखुं खामानि 2 हयते 2.5 बছর काय थांमानि यागुलो बिसिसा नग कक बांलाय मानि बिसिंतै बिहिगनो बुगुतवै कलांगै बिनि डकुमेन्ट हायकेबा कागज पत्र नावै नगनि नखरै थांमानि 5 दिन कामानि यागुलो ताकबो बिनि नग बाय কোনো সম্পর্ক করেই বা কোনো কক সালাইমাং করে ঠিক পুতলি মারাক বুসা কাইসানি বুমা বুসাबाय बुफुर फाइनो बिनि बुफा होनाय नासिङै तंलायमानि बेलायखेना वाना लायजाक ताबुक बिनि हिक रे बिनि हाजला बिनि बाया हायकेबा बिनि साकजलायसं सामंखाय फाइमानि नुखे बिनि बुसला बाबु बर' होनाय बाबा होनाय काबु होनाय खामानि बखना गाजों आबुनि यागुलो 5 दिन हायकेबा सालबा कामनि यागुलो दिनै नायनो थां नगो थांगाय हायकेबा दमा छरा पिएसो थांगाय मिसिंदारि खायदेनानि नांखा बिनि हिक पुतली माराक आमा हायकेनो खा कस्त नांगो थाकेबा बिनि साइननो बबाय गोरोंनानि बागै बिनि स्किननो बिनि कन्ट्रेक्ट नम्बर रेडिखा ओ कन्ट्रेक्ट नम्बर बिनि साइनो नुखे बिसा बबाय गोरोंनानि बागै कन्ट्रेक्ट नम्बर ओंखा 9362962780 तेइसे सानाय 9362962780 कन्टेक्ट नम्बर जे नुगै तंमायरक बिसा साहरनानि बागैनो बयखा बिनि हिगबो नायनायदि नरक बिनि आमफ्रायथि बिनि मांफ्लिबो जे बिनि मिनि खायनानै जा दारे थांगा हायकेबा दारदिन खानबनो खामानि खामानि बमा हाय तामने बागै नखर कुनु नगो तो चला बुरै वालाय सुलाय कियामा दं नायनो बो सगाय अंया गे किया सा फुरुङा ता वालाय मानि बेबो आंबो कुनु सिया नगोबो माइरंबो करय गुनांबो करय हिंकेबा आंबो गुनांरो बाजाराव थामानि अ तिन जागो नाखलै थांगो बाजाराव हिंके बासा मासाबो दं जागो हिंके आं ता खायजाखिना बाखलै बफुरो नखर थांगोन तिन जागो सान तुनिबाय 5 दिन दं खा कुनु नगो कुनु कल काजों लायदों कियामा सावालाय जा गोचाला बुरै माने फुरुङा ता किया सावालाय जाफले कुना सुफाय वालाय जायगा कुनु हिनि साजाया आनो साया के बनबो साजाया खगोनो नाखले थांगाय हायंगो आनो जि साया हिंके बखय मासा पेले 1.5 बছর जा एमने काम खायनि जालाय दंगो पाराखाय ताकजुं दं मानि तो पालुनिया पारा कुमारदन पारा आम्बासा कुमारदन बलराम एमने आजिरो गफं कोनो नौनि संसार बा कोनो बेगालो कोनो जब्बी बा कोनो योदि मैं एमने बेजाल माने आई कियामा सको आई दुबई तो कातर की तो लायो आसु तो बेजालिया बेजाल तो हररो गानो बुगय बांगिरि रगबो साबाय जा वाय साबो हिंके जग रगबो नुगो हिंके कमिया बुरि बासनिबो अगनति थानारो गदि एंट्रि रो खायजाकते नियो ते नुखायसाबो जे लुकुरबनो तामा थानानि मुसुम तामा आं खायम पेले जे नु अबरंनो आनिसालानो जे नु या सादि हिनय जे फुं नोंथो मोबाइल नाम्बार आनि रय रनाय पेले अर कल खायदों जेरो दं खायनो कइबो खानाब सनिनि बिसिङला कलबो ससे पाखाना बो तुनिबाय 5 दिन नंखा
এর 5 দিন সময় কোনো নম্বর কোনো যোগাযোগ হ্যাঁ কোনো যোগাযোগ খাইজিয়া आं अनेक केरेस्ता खायदो जुगाजो आं जे फारिदो बुरसा बर' बर' बासा मासाबाय आंबो बर' थानजानाय आंबो जे खायमानि कल अनेक कल खायनायखाय जों बायदोबो जे सिनेमानि मामा रंन कल खायनायखाव जोंबो थांदिया इनसागो आंथ' कुनु खायनायनि उपायथ' करैखा बापटा आइननि लामा मा आइनि लामा मासांखा आं आसुङो आं कुनु उपायसो करैखा आं बुरि बर' गारो बासा मासाबाय आं जे ककयबो पापा हिने काबजो जागो बर' बंनि लगेनि कामनि बर' खायगेबो आं ताखैता Ini kam kayaknya jago sama nih tuh, din mau jadi sih. Ini bonus kan? Ani bongkar bono kursi marah.